हाग्रा गुदु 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 हाग्रा हाग्रा खाबाबो जा साइजखा नै आबैया जोंना बुरिथारबाय जि समायना नुबाय आबै मबाइला बेरफुगोनसो नामा ओरै ना लकेल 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 नै जा मोजां मोजांखा नाया बालाबाथिया बालाबाथिया मारैबा होनोमोनलाय बालाबाथिया बाबोराब खैनालाय दाबोराब होनलायलायोमोन आरोखि फिथिख्रियाबो गिदिर गिदिरथार जा मोजां मोजांखा नाया खर'लायानो जा मोजां थाइबोहांबावोसो नैबेथिंनासो थाइग्रोदोंमोनलाय दाखालि ना हायाव हरैनासो माबाग्रोलायलायबाय दिन्दां दिन्दां थाइहांबाय खर'लाया थाइथाम दङथ' बांद्राय गिदिर गिदिर देरनाय नङा बियो एसे बिदिनो फिसाजाद बेरायहैसै नै जोंहा दिनै बेरायहैनो नागिरलायनाय ज'नो नै माखासे सिगाङाव नोगोर गोलाव गारि लाखाबाय एसे बेरायहैनानै फैनोसैलाय बेरायहैसै नै बेरायहैसै ज'नो दाख्लै फैनो हाला जोंनाव बाथामजों होदां नङालै आयौ बाथौ फैबाय बाथौखौनो बाथौ स्कुलाव थांनो नागिरबाय मालाय बाथौआ नै बाथौआ लिंहैदों होनलाय माथो आलासि जानो ओंखायनो फैबाय जोङो नै स्कुलाव थांसै ओंखाम जाबाय खेला मा खेला नै लामाया ओरैथिंसो मोनदां नोंना लामाया ओरैथिं फै ओरैथिं मा ओंख्रि जाबोखो मबाइलाव नायनानैनो बावबायना बाथौ औ जोंना बाथौआ सिंगारबावसो आंहासो नुवाखैहाय नोंनि खननाय मेथाइ खननायखौ ओंखायनोथ' र' एबाराव नेक्स्टआव खेबनोसै दे आयै ए दा नै जोङो बिखुनजोनि न'आव सफैबाय माने जोंनि बिहावनि बिनानावनाव एसे लोमजाबाय थादों नामा ओंखायनो एसे नायनो फैबाय जोङो सानायजोंनो बिदि जालांबाय मा गेस मोनामदों गेस गदों नामा आब' दा जोङो थांफिननोसै दसे रायज्लायबाय जिरायबाय साहा पानि लोंखांबाय थांफिननो ओंखारबाय नै बेनो बिखुनजोआ जोंनि बिहावनि बिनानाव ज' लेंहरनोसै थांफिनसै दा जोङो नै रावबो गैया बिस्राबो बिमा फिसाला बिहामजो उन्दैफ्रा गासिबो स्कुलाव थांजोब्बाय आयु बिदिबो जायो मा गोदान होदो बे माबा थांबाय बे टेम्पारा गैलामोन ना टेम्पार आंनाबो टेम्पारानो गैया नै होनांसिगोनसो बेरायदों आयौ नाङा जायो माइ गायनायनि आयौ आयौ मैखुनबो बानायदों एबां बानायखायोना मैखुनखौ दा नै जोङो बिखुनजो सासेनाव फैलायबाय बिहावनि बिब'नि न'आव सानैबो गामियाव हाबा जादों नालाय बिस्रा अखा हानायाव थान्दा थान्दा मोजांबाल ओंखायनो फैदों हो दैखरा बेनिया बिखुनजोआ गैया मालाय फिसाजोनावसो आलासि जाहैदों लोगो मोनासै फायनानि मैखुननि दा नैबे न'खरसे बाहागिनाव फैलायबाय बेयाव माने आङो अमा आदि हरदों नालाय बिबोनांनो बेखौ एसे नायलांसै जाखांबाय थुमखांबाय
मालाबानो जादों आलासि जाफैनायाव हास्लाबा मालाबानो जादों संखांबाय जानायावबा थाब थारानोलाय 7 गाहामाव जाखाङो जानायनिफ्राय मानसि जानाय नङाबा मिथिया हनै माखौबा होहरबाय थांदोंमोन नै बेसे जागोन बे अमाया बिलाय माथो फाग्लि जायो बेलाय बेसे जागोन दा अमा नायलांनानै फैनायखौ होनदों बेखौनो दंबाय बेनोदां होननाय आयु एसे देराहायबाय आं गायनो नङा बैखौ होनदां बेथ' देरहांबाय औ ज' आंनि अमा आदि हरनाय बियो बिबोनांनो हरदों दा नै आङो टाउननि न'आव दसे फैलायबाय दा माने बिबोनांनि फिसाजोलाखौ स्कुलनिफ्राय लांनो फैदों नालाय एसे न'आव हाबफैग्रोबाय आङो टाइम जाथ'वाखै आबै बुरैखौ नायनो थांसैलाय नै दा दहाय बैथिं बिखुनजोफोरखौ नायबाय दा आबै बुरै दङ बेखौ नायनो थांसै मेथाइ एसे लाबाय दा आबैखौ नायनो सिखाव लामासो आयौ नै सिखाव लामासो नै हाग्रा गुदु हाग्रा दैज्लांजों जाबजों लामायाबो हरै फारसेथिंबो दंमोन बिराद गिदिंनांगौ नालाय नैजों फैबाय लामा नङै बायदिसो नुखायो नायनाय मबाइलाव हाग्रा बारिसो नुयो दा हाग्रा सिनखावनानै फैनाय बायदि लेथ्रा लामाया जाथ्रा लामाया नै 250 थाखानि बायदोंनो मानसि ट्रेक्टर खारनायजों माजों औ अनजिमायाबो दाखालि 250 आयु ए नैबाव हाब्रु गैयालाय बेहायसो आं सानहरबाय थादोंमोन हाब्रु दं नामा साना हे दावा दं माथो नै बावबो गेलेमलेम दावा बेना गोमोन मोनबाय आयदै नैबे बिराद ना मोनोमोनहाय गोदो बिबारा नै बारदों नांगौबा मोना आयु आजिखालि खान्थाल दङ बिस्रा बे थाइगुरसो गिदिर मोनबावबायसो हनै आयु मा सिखो अखा हानायाव सिनाङा दोन मालानि बारहुंखाजों नै मालाय हाग्रा फुस्रांजोबबावदोंसो उन्दुदों आबैया थुखैदों जि मोजां नै जोग्लावरिया ना आयै साफासो दुगैलायबावदों आबैया नै दुगैदों आबै नै आबैया जोंना बुरिथारबाय जासिनथारला दुगैनानै आखायाव लबार लालायबावनाय मेथाइ जादों आबैया नै आं मेथाइ लाबोदों नालाय गजा एसेनो गैया मिस्थि लाबोनो आरो मिस्थियाबो मोनासै गजा मोनबाय गजाखौनो लाबोसाबबाय सिलायसे एसे बिदिनो जाबाय दा आबैया जादो आबै दे लासै जादो ओरैबायदि गरम जालायबायना बोथोरानो बोरैबासो जागोनलायदां बारहुंखाफोर दाख्लै आयौ ना जोङो बोथोरा बोरैबासो जागोनलायदां होननाया थागथि जामारथारदों आयौ बारहुंखाजों ओइदिनखालिसो मोगा मोगि जादोंहाय आङो गिलु फालुनो ओरैबायदि आबैया नै खानाय खानजाबाय दा नै जि आरामनो देलायबाय मालाय आबैया नै जोंना नै माब्रै बिदि आं हालाहाय थैथारनोसै मानसियानो आं खारानो हाला आरो गस्ला गानहोलायबावनोसै आं गिखारानो नै मालाय स्रांलायबावबाय बिसिबां आदर मोनबाय मालाय फिसाजोफोरखौ दोननानै आं गिखारानो हाला नै गोरलै जाफिनबाय अन्थाव बाथावनो आबैया जेबो गैला गानहोबा गानसै जाहोबा जानोसै नै
जाहोबालाय जायो आइदै नायदो ओमफ्राय गस्ला गानो ने ओमफ्राय गरम मोना बिया नै ओहो ए दा थान्दासो मा आरो दा लुगैबावगोनसो साखानो सुइटार माबानासो होनबावगोन दा जि आराम खानायबो खानानै होबाय दहाय दुगैदोंमोन ना औ ये मिथिगौ साहाजों मुरि बिबावसो नै मालाय फिल्म मानैया जि मोजां देलाय होबाय आबैखौ जिखारानो हाया आंनि मानसिखौनो मुथिफोर बायदि जाबाय सिबाय मुथिफोरानो हाला थखनाबो जगार होखाजोब्बाय थाबायनो हाया जोङो सानै सानै नांगौ बेनो जै जगार नायदो नोङो जि समायना नुबाय आबै देलायनानै जाराम देलायबाय नै फाग्लि माबा नाना मानासो होनदों बिया थैबावा जांगाजों हाला आं बेखौ थैनांसिगौ मानो थैनांगौ नायदो दानो थैयाबाल बेयो आं हाला नौ जि आराम नायबावबायसो नै मा होनदों नायनि बेबायदि आदर मोनसेयावनो रायबावगोनसो बे दा नोंसोरखौ सावरायबावगोनसो मोनाबाय ओंखामा संदों ओमफ्राय संदोथाराखै दा लेवारजों मिलावजों जाहोगोन सोरांखौ लेवारजों नोंसोरखौ बिसास मोनथारला नामा आनैया नै थादो थांफिनसै सोनाफार दा आबैखौ नायफैखांबाय नायबाबो रायलायबाबो जेबो लाब गैला बुरिबाय नालाय सिनायलाबो मालाबो ओरैनो एसे खिथाबाय होमबाबो गोसोफ्रावबो थाना थाला मिथिला आरो ओरैबायदि बुरिथारबायना 100 yearsनि बारबायना ओंखायनो आरो बेयाव आबै सासे दङ ओमफ्राय बेहा एसे गोराथ' आरो दा बेनि बिजावजालि आय गोलाव गोजा मालाय ओमफ्राय बांद्राय बुरिथारबाय सिबाय बिनि जानलाया बेनो आरो नै ओरै थांबायसै आयो दैज्लां बोथोरबाथाय बिदिनो जायो जोंनिथिंजाय ना नै बानलु थफा ना मा जाखो बेलाय बानलु थफा दां नै गावर' गावर'थार ओमफ्राय बे देरसिना ए खाथि खाथि जाबाय आबैया थाबावथारला जाहैदों खाथारसै बाम जायोबो ना उन्दै बायदि बामनानै लाबोयो दा आबै सासेखौ नायफैलायबाय नै जोङो गावहा बै बिजावजालि बायदि बुरि जासे थाथारला जाहैदों साहा लोंसै नै बेरायफैनाया नै साहा ना आसलि साहा जाखोथाय मिथिला नै खाबाबो जा साइजखा हनै आबै सासेया जोंना थाइजौआबो नै थाइजौबो मोनहांबाय बिसिना मोनजाबाय थाइजौ जानायखौनो बावबाय आङो ब्लग खालामनायखौनो बावखादोंमोन मामियासो गोसोखांदों थाइजौआबो जा गोदै हनै हिनजावफ्रा गावसिनिखौल' सोबाय बिराद गाज्रि बिदानि लानो थिननायखौ लाबोवा नायनाय बिदाफोरनिखौबो ला दे आबै सासेबावनो बेहा बै आबै बुरि दहाय नायनायनि बिजावजालि मालाय नै खाबा जा समायदों लाल साहाजों नै आंहा लाल साहा लोङो नालाय लाल साहा लोंसै नै अमाया गगा मोननानै हारसिंसो गारबाय जाहैदों नै सिबाय दैयाव थानाय नालाय बैहा हनै ओइ गथ' सिखारलाय दुखु मोनबाय हाबानि अमायानो दुखु मोनबाय हनै हाबानि अमाया बिबारफ्रा नुबाय गावदांदां बिबार नुबाय दै खागोनसो जारलाहाय बिसोरजों नै जोंना मुला गुफुरा मा नाम मोनलाय बेना नाम गोदाना मा नाम मोनलाय नोंना नामखौ खिथादो नङाबा मुला गुफुरसो सानगोन ना गुफुरनि थाखायनो मुला गुफुर दोनबाय बिबाजैफ्रा आं नोंनि नामखौ मिथिया ना मा नाम मोनलाय खिथालाय आजा सोनदिपसो मालाय सोनदिप नार्जारिसो ना देनां सेंग्रा देरबा नुबा आयौ आं बिदिमोन होननांगौ ना सोनदिप नार्जारि नै सासे फैबावबाय ओरैबायदि बुरजाखा परिबारानो जोंना नायजानोसै इलिसा
इंलिस होनदों नामा ना होमबाबोनि गेजेराव परियाल परियाल बुरजाथार नै आरो बै न'सेया फैबावाखैसो थाबोथ'बावबाय ओरैबायदि बुरजाखाना ओरैबायदि बुरजाखा नै नानिया ना लामाखौ जि बालायबायहाय आङो बावनो थाबाय थानानै थांसै बाबाय थादो बाय मुला गुफुर सन्दीप इलिसा बाय दुब्लिसे नालाय बिसिना बिराद मोजां बार बारदों आरोखि बेहाय लामायानो लाजाला ओमफ्राय ट्रेक्टर खारनायजों खासा लामाजों नायनायजों आं सिन्थासो जाबाय लामाखौनो थांनो मारै थांबावनांगौ जारलासो लामा गोलावजों थाबायलांनो बानानै बान्थाया दाउआ बिबारनि सना नांगौआ दा सना होनलायनायसोमोन गाना आयौ बारग'बोबाय खुनुरुखुम एसे गाज्रिसिनखौ टाइमाबो गैया नालाय दिनै सानसेनो नायस्रांजोब्बाय बयखौबो फिसालानि टिउसननि थाखायनो थानो मोनलाना गामियावबो ओरैनो दहायबो ओरै हरैथिं बिखुनजोफोरखौ नायबाय दा ओरै आबैमोनखौ नायफैबाय गाबोन बेलासियावनो थांफिननांगौलाय नालाय ओंखायनो